Hello, welcome kalamdw आरो खेबसेबाव आङो चिरां डिस्ट्रिक्टनि अगुरिनि सिङाव थानाय आरो देरहासार इस्लारिनि YouTube चेनेलनि गेजेरजों आङो बे नखराव दंफैयो जायहा बन केन्सारजों गाग्लोबजानाय नखर। दा फैसा प्रब्लेमनि थाखायहाय आं बेखौ मोजां ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै। दा बिनि आथिङा गोबां देरगासिनो दङ। बेराफारसेथिं बिनि आथिङाबो रानलांगासिनो दं फेन्दाया। दा आंहा जेबो उफाय गैया, बेनिखायनो जोंनि BTCनि एबा BTRनि अनज्लायग्रा जोंनि रायजो राजाफोरनिसिम बे फंबाय YouTube चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना नुगोन अननानै अनसुंथाइ हरनानै आंनि फिसाखौ दाहायनायाव एबा ट्रिटमेन्ट होनायाव हेफाजाब हरोब्ला आं मोजां जागोन होननानैहाय आङो गुरैयै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो जोंनि बे एरियायाव थानाय थुक्राझार हस्पिटालाव लांदोंमोन। बेवहाय सन'ग्राफि ओमफ्राय एक्सरे खालामदों। बेवहाय फिसा आसि बिमाजों समानल' जाहांदोंमोन। ओमफ्राय बेयाव हानाय नङा होननायखाय आं बङाइगावआव लांदोंमोन। दा बङाइगावआवहायबो जायाखिसै। बेनिफ्राय बरपेटायाव लांदोंमोन। दा बरपेटायावबो जायाखिसै। आं गुवाहाटियावहाय 4 मास बायदि थाहैदों। बन केन्सार बे बिबरुवा केन्सार हस्पिटालाव थाहैदों आरो बेवहाय 4 मास बायदि थादों। बेयाव गोबां 12टा बायदि रिपर्ट नायदों। दा बे रिपर्टनि गेजेरावहाय जोबथानियाव बेखौहाय एसे थुख्ला हाखावनानैहाय बिनि बिदैखौ फिसा हाननानै टेमाव सोनानै मुम्बाइआव फाथायहरदोंमोन आरो। ओमफ्राय बेखौहाय 21 दिननि उनावहाय रिपर्टआ फैबाय बन केन्सार होननानै बुंबाय। ओमफ्राय दा बेवहाय गोबां बिसोरथ' अपारेसन जाले होननानै बुंबाय। केम' होनो नागिरदोंमोन। दा केम' होनो थाखायहाय थाखा फैसा रां प्रब्लेम जानायखाय आङो हायाखै आरो। अब्लाबो देरहासार जोंनिनो ब्रादार जाहैबाय, जोंनिनो लोगो। बिनि चेनेलावहाय नुनायखाय आंबो नोंथांमोननि नखरावहाय नायहैनो लुबैनानै जेबो गैयाब्लाबो जा हायो आंनावहाय माइरं बस्थासे दं, दालि, साबुन, थाव बेफोरबायदि दं आरो। दा आंबो गोजोननाय मोनदों नखरावहाय फैनायजों लोगोसे। दा अननानै आंनि जे लाबोदों बेखौ अननानै जुदि नाजावोब्ला गाहाम जागौ आरो। धन्यबाद थाबाय फंबायनिसिम बे जाग्राखौ जोङो नैबेखौबो फट' मोनसे खेबना होदो दे। हेलौ, वेलकाम आरो आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय। आंजों लोगोसे ब्रादार देरहासार दङ। वेलकाम खालामदो ब्रादार देरहासार नोंथांखौहाय। गोबाव समनिफ्राय बिथांनि भिडिअ आं नुदोंमोन आरो साक्सेसफुलि बिथाङा दिनै आंखौहाय लानानै फैबाय बे नखरसिम आरो गोजोननाय मोनदों। साइडनिफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो जे ब्रादारा एसेबां स्पन्सर खालामबाय। आङो दाख्लैनिफ्रायनो बिथांनि चेनेलखौ आङो नायबाय थादोंमोन। बे नायनायावहाय आङो नुनो मोनबाय दिनैसिमाव आङो 250टा नखराव बिथाङा स्पन्सर खालामदों। बेखौ आङो सेलुट खालामो। बिथांनि अननायजोंनो दिनै गोबां गोरिब नखरफोराबो एसेब्लाबो रेहाय मोनदों। आङो बेखौ मिथिगौ आरो दिनैनि दिनावबो आंनि भिडिअआव नुनानै जे बिथाङा फलोवार्सफ्रा आङो जायखौ सापर्ट खालामनो थाखाय बै समावहाय आङो भिडिअ बानायफैनाय जादोंमोन। बेखौ नायसननानै जे ब्रादारा आंखौ कन्टेक्ट खालामहरनानै बे नखरसिम फैनो सेकेन्ड टाइम आंखौ खाबु होबावदों, बेखौ आङो जिबनाव बावनाय नङा। आरो नोंथांनि जे खामानि बेखौबो आं अरायबो सेलुट होबायानो थाखायो आरो होलांबायानो थागोन। आरो बेबायदिनो उननि समफोरावबो गोबां गोरिब गुन्द्रा नखरफोरावबो मावलांबाय थाबावगोन। बिनि थाखाय आंनि साइडनिफ्रायथ' आङो बिथांनो होनो जेबो गैया। निस्सय बिथांनि मावनायाव सोरजिगिरि जोंखौ सोरजिगिरि इसोरानो बिथांनो गोबां बोरफोरखौ होगोन होननानै आङो फोथायनाय दङ। बेनो। हामबायसै। आंजों लोगोसे नखरनि गार्जेन दङ, आदा दङ। ओमफ्राय आदानि नखरानो दा दुखुथिया जानानै दङ। नोंथांमोना माखासे भिडिअफ्राव नुखाबाय। आदा, नोंनि मुङा मा नाम होनदोंमोन? आंनि मुङा राफेल नार्जारि, गामिया बिसफायानो जाहैबाय। ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय पिएसआ आमगुरि। दा आंहा 3 गथ' दङ। सासेया बिनि बिब' देरसिन दङ, देग्लाय फार्स्ट इयार पिउआवहाय। बेनिफ्राय बे सेकेन्डआवहायमोन। ओमफ्राय बिनि फंबाय सासे दंबावो। दा बिसोर बे डन बस्क' स्कुलाव फरायोमोन क्लास 8आवहाय। दा थांनाय बोसोरनिफ्रायनो बे बन केन्सार सैनांनानै दा फरायनायखौनो गारनांबाय। दा गावबो गोबां आफसुस जायो। लोगोफोरखौ स्कुलाव थांनाय नुयोब्ला बिराद आफसुस जायो बियो। ओमफ्राय दा बिराद मानसियानो दुखुजोंनो स्रि थाग्राबो जालांबाय मानसियानो। दा आं गोबां आंनि जिनाखि एसे एनै दंजायोमोन धोन सम्पति, बेखौहाय आं गारनानैब्लाबो दाहायदोंमोन। खिन्थु दा जोबस्रांजोब्बाय। दा ट्रिटमेन्टआ जायाखिसै, हायाखिसै आङो। आं जोंनि आसामनि अनगा बेंगालर, केरेलायावबो लांदोंमोन। हजोंबो आं थाखा फैसा हायैनि थाखायनो लाबोफिननांदों। बेनि थाखायनो आङो दा बेबायदि अबस्थायाव गथ'खौ दोननांदों आरो।
दा आङो नोंथांनि न'खराव फैनानै जे अनसुंथाइ होफैबाय आदैया गोसो गोरबोयै जोंनिफ्राय नाजावना लादों। आं गोबां रंजानाय मोनदों। आंनि बे न'खराव दुखुथिया न'खरावहाय आंहा हाल खदालबो गैखाया। दा जानो लोङोबा आं गोबां अबयस्स' दंखायोमोन। दा दिनै बे फंबाया आंनि थाखाय जिनाखि अननानै अनसुंथाइ होफैबाय, आं रोजा रोजा आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम आं आरो फैबाय थानाय जाय बिथांमोना जुदि दासिमबो अनसुंथाइ होनो गोसो जानाय बेक्तिफोर दङ, दा बिथांमोनखौबो आङो खावलायदों आरो बे न'खरनि जानानै नोंथांमोनाबो होफैनो हागोन। आरो बे बाबुनि जे बन केन्सारावहाय गोग्लैसोनानै थानाय बियो जाहैबाय बाबु हौवासा आरो क्लास 8 फरायोमोननो डनबस्क' अगुरियावनो। बियो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे अगुरि BCDCनि सिङाव बिसफाय बे न'खरा दङ। दा बेनिखायनो खावलायदों आंनिफ्रायबो नोंथांमोना निस्सय माबा मोनसे गोरलै एमाउन्टबाबो एबा माबा मोनसे फिसाबाबो निस्सय बे न'खरखौहाय मदद खालामगोन होननानै आं आसा थाबाय। दा गोजोननाय मोनदों आरो बे न'खराव फैनानै आरो नोंथांमोनाबो हायोबा माने सोरबा सासेया मोजां इदिनो मोजां गाज्रि रायलायबाय था इन्टारटेनमेन्ट आरोखि, बेखौ माने हारसिं दोननो नाङा आरो। हारसिं दोनोब्ला माने बिनि माइन्डआ डेफिनेटलि माने दुरबलाव थाहैबाय दा, खोमसि खोमसि जाबाय। एबा बेनिफ्रायनो रायलायनो मानो बाहैयो आरोखि टेनसनजोंहाय। माने बेखौ सब समाय जुदि खुसियाव एबा माबा मोनसे रायलायदाव बुंनांगौ होनना बुंनांगौ आरोखि। बिसबो थाबाय बा टेनसनबो जाबाय। दा फारसेजों माब्रैला मोजां जानाय बेनिबो सिन्था खालामबाय नालाय। दा 1.5 बोसोरा धेमालि नङाथ'। ओमफ्राय जुदि बिदिनो रायलायदावबाय था, ओमफ्राय लासैब्लाबो मोजां जानायनि थाखाय आरोखि नाजादो आदा, मा जायो ने लासैब्लाबो।